अबे दानो मिथिया आं नङा दानायाथ' जेबो दानजादों सुबिदा दोननोसै मा दोननो मा खालामनो नागिरदों थालिर दाननो नागिरदों आयौ खेबसेयावनो बागदावलायनोसै जोंहा खोन्थायाबो मुवाबो नै थालिरा मोनसेनो हाखाबाय आङो ओमफ्राय खोन्थायाबो मुवाबो आंनाव गोग्लैदेरबा हामगौमोनहाय आंहा बागदावलायनो आं नोंखौ नायबावा नामा गोग्लैगोन नामा नङा एसे साइडआवखा ओमफ्राय बबेथिं लानो बबेथिं खेबनो जालाबायदोंमोन आंहा बै फांसेखौ दानला बेजों थांसैथ' मा खालामनांगौ बे थेमनाथेमनि थालिरखौ जानोसै फाननोसै आग्लायनायखौ फानबावगोनसो जाना आग्लायनायखौ फानगोन ए जाजोबनो हाखानाय नङा जि हाग्रा जायगायाबो सोरनि न' जाखो बेलाय हाग्रा बारि हाग्रा बारिथार जोंनि बारिया खावनायसो खावदोंसो ए रोंगारगौहाय मानसिया रोंलायलायगौ आयौ जा मालभग थालिर खाथियाव एफा गोजानाव लानानै मालभग ए सिनि साम्फासो सिनि साम्फा ए आया मैखुनखौ गारबोखामाखो गारबोबाय मानो नांगौ माजों जानांगौ बेखौलाय एवनानै ओरैनो जानो गोथाव थै जायो नामा बे जाजायो नामा खेबला आंना लबार बारखाना लाखायोलै मा खालामनाय जाखो बेलाय थालिर दानखांजोब्बाय ओमफ्राय दानखांजोबनानै ओरै दानबावनांगौ मा खालामनाय जायो बिदि दानबा माने नेम बियो बिदां बहा बहा थायोनो ए बे फांसेयाल' थायसिगोन बे एबार नोंसो बिदि दानफेरबायना दस्राया जाबथाम गाहामल' थायथोंसै दाना जाबाय जाबाय